खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 डिसेम्बर 2024 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। मावनो हानाय खामानिफोरखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो।
गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंजानो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां रांखावरियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो मावफुंजायाबो जानो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां
गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।